थै बालनि जाद जाद जाथाय जाला बायोलै। मा मा खर'नि एसेबां गिदिर बांग्रिं फैनांगौ देनाय, बिमा खर' बांग्रिं साला। मानसिफोरखौ धंस' खालामनो फैदों। आंहासो न'आव थांनो लुबैसोबायहाय। आङो आमाइलानि न'आव थानो बासोबाय। आमाइलानियाव बाल जेबोखौनो मोनजाखाया, खालि मैद्रु, थास' बिथ'राइ, बेनिफ्राय ना गोरान बाथोन आरो सम सम खारै ओंख्रि दै, बेफोरखौनो जायो नालाय रखर। आं जानो बासोहाय बेफोरबायदि मैगं थाइगंफोरखौ। सैमायाबोसो जाबावाहाय बेफोर मैगं थाइगंखौ बाला। भिखारि बाला जोंहा आमाइ नामा एसे भिखारि। न'फोराबो बाल जा मोनामखायो। हा मोनामा मा जानो देनाय? जोमग्रा जिफोरखौनो गोदान बायनो हायाखैबा सिगांनि फुरानाफोरखौनो जोमबाय थायो। दाथ' आरो गोजां बोथोर सफैबाय बा, कम्बलफोरा मावजि बुन्दा मावजि बुन्दा मोनामथारो रखरा। बेफोरबायदि आरो मावजि बुन्दा मावजि बुन्दा मोनामनाय कम्बलखौ जोमबाय थानो हायो नालाय गोबाल' गोबाल'सो मोनलायलाङोहाय आं बाल। आरो कम्बलफोराबो खम दामिथार नालाय, बेनिखायनो ओरैबायदि जोना होयो, जि मानखायो, माने हरसेया खुरनायावनो दिन थाङो आंनिया। हा मालाथ' आंनि बिलाइफारा गामियाव थांनो मोनसिगोनलै। आङो बे बालन्दिफाना गामियाव थानो बासोबाय आं। लाफाथियाबो लाफाथियाबो ओंखाम जानो लिंबाय। मा दं ओंखाम जानो? आलु खारै ओमफ्राय ना गोरान बाथोन। बालनि बेफोरजोंनो ओंखाम जायो नालाय। मा बेलाय आलु खारै, मैद्रु, थास' बिथ'राइ ओमफ्राय ना गोरान बाथोन, बानलु बाथोन बेल'थार। बेफोरजों ओंखाम जास्लायस्लाय आंहा मेगिखौनो पेकेटनि लाबोनानै संना जागोनहाय। रावबो बेफोरखौ जाया, सैमायाबो जाया। खुरबायानो आरो नोङो जाया होनबा जागोन आरो, एसेबां खस्थ'यै संदों। जाया आङो बालनि ओंखाम सोंखाम। सोरबासो जाबाय थागोन दे। सानसेबो ना बेदर लाबोआ, बे बानलु गोरान बाथोन, ना गोरान बाथोन बेखौनो सप्तासेयाव खेबसेबो ना बेदर मोनजाया। बाल एसेबां भिखारि। बे बालन्दा बांग्रिङा फैना होनानै एकदम बिराद माने धंस' खालामजोबना होबाय। थां नोंनो जायो थां, आंनि बाहागोखौ आं जाया। आरो नों जायाबाबो आंनि बाहागोखौ बै सैमाफोरनो लखबना होबानो जाबाय। थां होमबालाय जायाबालाय। मानसियाबो मा मा टेनसन जागासिनो ओरैनोबा। सासेबो बयफ्रेन्डबो मोना नागिरबाबो, बरिं लाइफ। बिथिंजाय आरो बालन्दा बांग्रिङा फैना होनानै मोजाङै थानोबो मोना जादों, मोजाङै जानो लोंनोबो मोना जादों। आइ कम्पानियावलाय बेसेबां खामानि मावबाय थानोलै, न'फोरावसो थांनो गोसो जासोबाय आं। न'आव थांनोबो रावबो गैला। दानो न'आव थांबाबो फाग्ला रखमसो जागोन आं। दा आरो बे कम्पानियावबो बेसेबां खामानि मावनो बालायलांबायसोलै आं। जुदि आंनि साख्रिया थानायमोनबा आङो न'आव थागौमोनलै। साख्रिया थानायबाबो जेबो सिन्थायानो गैयामोन। बै फाफि रांखावरिनि थाखायनो जाजोब्बाय। अन्नायमारि रांखावरि साला, नोंनि थाखायनो आंनि जिउआ साला, आंनि संसारा थेर बेथेर जालांजोब्बाय। एसेबां मोजां संसार मोना आंहा बिबार रखम। बे रांखावरि दाला मोखांखौ जुदि आं खाथियाव मोननायमोन दा गोरना सेथेनानै बुथारगोन आं। आंनि आइ बांबुलिया आंनि आइ बांबुलिखौबा मोजाङै लाखिदोंना लाखियाखै, मोजाङै जोथोनै लाखिनो रोंदोंना रोङाखै, सिन्थालाय लाङोसोलै आङो। अना खानानै गथ'आ। ओइ आइ बांबुलि, नोंसा नोमाया माबायसि मानसिलै? आङो जुदि आइ बांबुलिखौ अबावबा नुयो बा मोनोना, आङो सेख'नानैबाबो लाबोथारगोनलै। ओमफ्राय न'आव थांनानै फिसिहैगोन आंहा। आङो फिसिनो हायाबाबो बिबारिमोनखौ नायनो होगोन आं। दा बिफा गदायजों खुनु बिसाग गैयालै। गदायसो गदाय, गदायफोरा मालाबाबो अननो हाया। माबा नोजोराव नायगोन दा बिफा गदाय। आङो आइ बांबुलिखौ बिफा गदायजों थानो होनो हाया, मानो होनबा बिफा गदायफोरा मोजां जायाथ'। मोजाङैबा जाहोनो हागोन ना हाया, मोजाङैबा फरायहोनो हागोन ना हाया? हाया हाया रखर, बेफोरबायदि मालाय मानसिफोरजों थाबाय थानो होनो हाया। नायगिरनांगोन आं, नायगिरनांगोन बै रांखावरि बालन्दिखौ नागिरथारनांगोन आं। ओमफ्राय सोर बालन्दा मोख्रा मोखांजोंबा थांदों बियो? सोर खि जाग्राजों खारसनहैमारदों बियो? नङा, आंहा मा खमि दङमोन? जानो मोनोमोन, लोंनो मोनोमोन, आजादियै उन्दु उन्दु थानो मोनोमोन, आंनि अन्नाय मोनोमोन, इमान अनखायोमोन आङो। अफिसनिफ्राय फैनानै आङो ओंखाम ओंख्रि संना होयोमोन। आं बायसि एसेबां अनसुला हौवाखौ बियो गारना थांदोंबा। नङा, सोर जोहोलाव बियो? सोर जोहोलावमार? बाबा, आंखौ गारना थांमारदों रांखावरिया। ओइ थख्रा फंबाय, नोङो बेयावसो दंफैबा, दाबो हाबफैयाखै? फैदो फैदो, खामानि मावनो, खामानिया सुरु जाबाय। जावख' आदा, खामानिखौलाय बेसां मावबाय थानोलै, बालायलांबाय आं। एसेबां गोरा गोरा खामानि मावनायनि उनावबो मा 8,000 10,000ल' फैसा होयो बेलाय। फारसेथिंजाय आरो जाग्रायाबोसो फ्रि नंबावा, थानायाल' फ्रि। बेफोरो गासैबो नोंनिनो गोरोन्थि गोजा थख्रा, नोंहासो मानो साख्रिखौ गारना लानाय? जावख' आदा, मा बुंबावनोलै, बुरा किस्मत आंनियानो, खाफालानो गाज्रिलै। खाफाल गाज्रि माने आंना थारमाने शनि ग्रह मंगल ग्रह सोलिबाय दङमोन खोना, बेनिखायनो गैया, थांबाय आंना। एसेबां फैसा मोनखायोमोन आङो, 50,000निसायबो बांद्राय मोनोमोन आङो। दामा 8,000 10,000ल'थार मोनथारो, बेबो एसेबां खस्थ' खस्थ' खामानि मावथारनांगौ दै, बालायलांबायसो आं। बाराबा आं न'आवसो थांलै। नोंनिबो गोरोन्थि थख्रा, नोङो शनि ग्रह मंगल ग्रहखौ दाय हमबाय थाबा जागोन नामा? बेनिखायनो खामानिफोरखौ एसे सानै हयै मावनांगौ, मोनथिबाय? गोसोआ गलिलाङोलै जावख' आदा, आरो नोंबो जुदि आंनि जायगायाव जानायमोनबा नोंबो एसेबाबो गलिगौमोन आरो। बेयावलाय आंनियालाय मा गोरोन्थि दङ देनाय? बे गासिबो गोरोन्थियानो रांखावरिनि गोजा, बालन्दि रांखावरिनि गोजा। खेबसे रिसिभ खालाम बिबारि, मानो रिसिभ खालामा? खेबसे रिसिभ खालामबा मा जायो देनाय? आं मोनथिगौ जोंहा आइया सिखाव नङा होननानै, जोंहा आइया एसेबां गाज्रि मानसि नङायानो, आं मोनथिगौथ'। औ नंगौ, बे बाथ्राया सिगां बिबारिखौ जोंहा आइया एक्सेप्ट खालायाखैमोन, थेवब्लाबो जोंहा आइया एसेबांबो गाज्रि खामानि मावनो हाया र' बिसोरनि खोजानाखौ खावलायनाय। दाथ' बिसोरो जोंहा आइखौ सिखावानो सानखाबाय देनाय। र' आरो खेबसे हरबावनि र' फनखौ। हरबायानो थागोन आं, हरबायानो थागोन, रिसिभ खालायागोलागि हरबायानो थागोन। नङा, खेबसे रिसिभ खालामबा मा जायो? मोस्रोमखौ फन खालामबाबो मोस्रोमाबो रिसिभ खालामा, टिल्लुखौ खालामबाबो टिल्लुआबो रिसिभ खालामा, माने रिसिभखौनो खालामनो होआखै खोना बियो। हा गावगाया रिसिभ खालामा खालामा, बिसोरखौथ' रिसिभ खालामनो होनांगौ ना। खेबसे रायज्लायगौमोन आं, माथ्र खेबसे, नाथाय दा थै मेसेज हरबाबो रिप्लायखौनो हरा। आं रायज्लायथारगौमोनलै खेबसे मोजाङै, दा रायज्लायनो नागिरबाबो माथो रायज्लायनोनो नागिरथारा, एसेबांथ' गाज्रि मोनथारबायना आंखौ। नङा, एसे बुजिनो नाजानांगौना बियो, बेफोरबायदि आइखौ डाइरेक्ट सिखाव हमबाथाय खोथाया एसे बोरैबा जायोना, एसे सानै हनै बुंनांगौ बिसोरबो। आरो आइयालाय गावा जुदि खजानाखौ खावमारदोंमोनबा गावनि रुमाव जोंफोरखौ बेफोरबायदि बुग्लुं बुग्लुं नागिरनोनो होनाय नङामोन ना। जोङो आइनि रुमखौ बेफोरबायदि चेकिं खालामनाङामोनानो, आइया दा दुखु मोनबायना। दिनै आङो बिबारिखौ मोजाङै बुजायनांगोन। आंथ' दाखालि एसेबां मोजाङै बुजायदों, थेवब्लाबो आंनि बाथ्राखौ फोथायनानै थाङा। हरबायानो थागोन आं दिनै, हरबायानो थागोन। आंबो नायनि माबोरै हमालासिनो थायो बियो फनखौ। बेलाय रिसिभखौनो खालामनो नागिरा, थेवब्लाबो हरबाय थागोन आं, हरबायानो थागोन। नोङो आंनि फनखौ दिनै रिसिभ खालामथारनांगोन। बे सासे मानसियाबो आरो फाग्लासो जाबाय खोना, रिसिभ खालायाबा मानो बेफोरबायदि बार बार हरबाय थायो? रिसिभखौनो खालामनि र', नङाबा फाग्ला रखम हरबाय थायो। मायो फनफोरखौ रिसिभ खालामाबा मानो खनले खनले हरबाय थायो? बा सनाबा एसेबां गाजा जाबाय नोङो। आङो जेबो गाजा जायाखै, मिथिगौना, नोंसोरसो गाजा। आरो नोंसोरनि बाथ्रायाल' सैथो, जोंफोरनिया नंखाय गोजा। बिदि नङा सना, नोंसोर जों आइखौ दाबो सिखाव सानबाय दङ न'? दे सिखावन दे, आंबो मानिना लाबाय। नाथाय मोनसे बाथ्रा बुंनाय। मा बाथ्रा? बिबारि, जोंहा आइया जुदि नोंसानि खजानाखौ खावमारदोंबा खोजानाया अबाव? आइया जुदि नोंसानि खजानाखौ खावनायमोनबा जोंफोरो नुगौमोन ना। आरो मोनसे बाथ्रा, आइया जुदि खजानाखौ खावमारदोंमोनबा जोंफोरखौ गावनि न'आव मानो नागिरनो होगौमोन? नोंनो बुंनाय, जोङो खथ' बुग्लुम बुग्लुम नागिरदों, आलमारियावबो नागिरदों, गद्रेसावबो नागिरदों, गावनि बिसिनाखौबो बुग्लुमजोबदों, नाथाय बरावबो गैया, गावनि बेगावबो गैया। बे बाथ्राखौ लैथोस्रियाबो बुंखांबाय। औ बुंगोनथ' र', बाथ्राया सैथो नालाय। आरोथ' नोंसोरनि मथै जों आइया माथो आधा किल' जाहां जाहां खजाना खावना लाबोदोंनो, अबावथ' होमबा? अबाव एसेबां बुरजा सना जोंफोरो मोनगौमोन ना। आरो मोनसे बाथ्रा, जुदि जों आइया फाननो लांबाबो हाल्ला जागौमोन ना, मानसिफोरा हाल्ला खालामगौमोन। जोंलाय माथो रावनिबो खुगानिफ्रायबो खोनायाखै दिनैहालागै। रावबो नुफेरि खोनाफेरि बुस्थु बेफोरो। मा बेफोरखौ फानबाथाय दावराव जायामोन आरो दावराव जागौमोन ना। मा बोरमा रखम सिरि सिरि थाबाय दङ नों आब' हा बुं।